आवरायजेनबाय ना अके दे होमबा मोजां मोजां गोबां मानसियानो आंखौ माने हिन्दीयाव वीक ना बुङो आई एक्सेप्ट आं हिन्दीयाव वीक खुलुमबाय बयनिसिमबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबोयै फिन खेबसे बराय हरनाय थाबाय आं दं दा किचेन रुमाव जोंनि न'निनो किचेन रुमाव हा ओमफ्राय थाम्बनेल आरो टाइटेल खोनादों मिथिखाबाय जानांगौ नोंथांमोना थेवबो थाम्बनेल टाइटेल नायनाय आरो भिडिअ नायनो मजा एसे आलादा जायो ओंखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन आसा खालामबाय आङो ओमफ्राय नैबे जाबाय लाइ बेखौ आं पुरा बरियानो सायनानै सुखाबाय ओमफ्राय नै ओरैजाय आलुखौबो हाखाबाय ओमफ्राय अमा बेदरखौ लायनो थांदोंमोन खिन्थु अमा बेदरखौ दासो सावगासिनो दंमोन ओमफ्राय जोंहा टाइमा एसे सर्ट जाहैदों बेनिखायनो आङो दाउ बेदर लाबोनो होबाय आफाखौ ओमफ्राय नै ओरैजाय मस्ला मस्लि एकदम देखाजोब्बाय ओमफ्राय दा आङो संनोसै ओंख्रि ग्रेभि चिकेन ग्रेभि एसे माने बानायनानै लांसै आं बिनिफ्रायनो माने जेरावहा सुट जागोन ना बे जायगायावहा माने दुखान सुखान बिदि गैया नालाय बेनिखायनो आं नै बिनिफ्रायनो संखा मादों पुरा रेडि खालामनानै लांखानोसै माने दखाना दङबाबो एकदम 5 किल'मिटार 6 किल'मिटार एसे गोजानाव दङ आरोना ओमफ्राय जेराव आं सुट लाहैगोन बे जायगायावहा खाथियाव माने बिदि दखान गैया हटेलबो गैया बेनिखायनो बिनिफ्राय संनानै लांखानोसै होजों आरामसे उखैबानो जानोसैथ' थ' बिदिब्ला माथोखौ बुंबाय थानो नङा होमबा आं सुरु खालामसै नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय आरो भिडिअखौ मा खालामनांगौ मा खालामनाङा नोंथांमोननि गोसोसै नङा होमबा लाइक खालामदो एसे लाइक खालामब्ला मा मोनबोखो अमा बेदर ना दाउ बेदर दाउखौ लाबोबाय दाउ ना लकेल दाउ दै लकेलसो बेसेबां बेयो 400 केजि आच्छा आफाया दाउ लायनो थांनायमोन ना दाउखौबो लाबोबाय एबारनो मजानो संनोसै आं आलुखौ जों ओमफ्राय बेदरखौ जों एसे नै स्लाइटलि एवफ्रामना लाबाय ओमफ्राय दा आरो मजानो होनोसै गोदौगासिनो एकदम पुम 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 पुमनो नै ओरैजाय मेकआप सोलिगासिनो आजलियाला आजलिदों जेबो बुंफ्लादे होमबा ओमफ्राय नोंसोर गुफुर गानदों गस्लाया मानो आनिसा लाजिगोन बियो थ' गाइस बिदिब्ला र' मेकआपा क्लियार जाग्रोथोंसै ने पुरा रेडि जानानै नै माबा लाबोबाय ओमफ्राय ओंखारबाय जोङो नै मजा नुखानदा गाइस हाजोखौ नै दा जोङो शुटिं लकेसनाव थांगौ आरो लोगोफोराबो सफैबाय दा एकदम पुरा मिटआप जालायनोसै मिटआप जाखांनायनि उनावहाय डाइरेक्ट लानोसै शुट नोंथांमोननोबो शेयार खालामसै नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय आरो दा समा जागासिनो 12टा हमना ला आरो 1 घन्टासोआवहा आं सहैगोन बिनि उनावहाय आरामसे मजानो शुट लागोन बास मासाप बांद्राय एसेबां टाइम लानाय नङा जायखिजाया बेसेबां टाइम लायो मा लायो नायनोसै आरो बास ओमफ्राय नै आं एसे जेकेट लाखादों मानो होनब्ला दा फैनायावहा गुसु जाबोखागोन बेनिखायनो जेकेटखौ लाखाबाय आं उनाव जिरायनायनि हेलमेटखौ गानहोआसै आं मानो होनोब्ला दा हेलमेट गानहोनाय लोगो लोगोनो मा जागोन मिथिगौ ना माने मेकआपा चुर जाजोबगोन बेनि थाखायनो आङो माने हेलमेटखौ गानहोआसै दा फैनायावहा गानथोंसै हेलमेटखौ मजानो थ' बावलाय मा जादों आच्छा मा बेलाय डाम्पार अके हा मा एक्सिडेन्ट जादों ना बेयावलाय ओहो ओ माय गड माइसोराबा जेबो जायासैदां फै जोङो नै एकदम पुरा जंगल गेजेर थांगासिनो नै ओ माय गड माने डेन्जार खस्थ' जादों मिथिगोना सालायनायावहा नै स्टारिङावहा बिथिं ओरैजाय मना दं हेलमेट दं माने डेन्जारसै उपायथ' गैया माथो खालामबावनो नङा होमबा बाबा जेनेबा कारफोर थानायब्ला बेलेग खौरांमोन दा बिदिबो गैया नालाय आंनावहा दा बेनि थाखायनो बाइकजोंनो थांनांगौ गोनां जाहैबाय चलता है जोङो नै लकेसनाव सफैबाय जोंहा नै ब्र'आ पुरा रेडि जाबाय गोबावनि उनाव ना मासाप फैगासिनो JDX मिउजिकआव अके आरो बेजों लोगोसे आंनि प्रमोसन खालामगोनसै रिमालनिबो गोदान मोनसे फैगासिनो दं माने आंना ओरैबायदि गोबां मानसियानो आंखौ माने हिन्दीयाव वीक ना बुङो आई एक्सेप्ट आं हिन्दीयाव वीक बिनिखायनो आं माने मोनसे गोदान आइडिया
गावनिफ्राय दिहुनबाय आरो आं हिन्दीयाव जुदि आं उइक मारब्ला आं हिन्दीखौ बर' बनायनानै माबा टिउनखौ बेखौनो लानानै ट्रान्सलेट खालामनानै आङो हिन्दी मेथाइखौनो मेसाप खनगोन बर'आव बेखौ माने आं साननानै एबार खनसेयाव हिन्दी मेथाइखौ बर'आव ट्रान्सलेट खालामनानै मेसाप बानायदों नोंथांमोनखौ अनसायगोन होननानै गासैनिसिमबो आसा फारि हरनाय थाबाय आरोखि दे जाबाय बेनो नोंथांमोनाबो नुगोन दै स्टे टिउन गाइस साननैसोनि उनाव माने एक्चुअली आं मोनसे खोथा बुंनो आंखौथ' खोनासंहोबायानो दा नोंथांमोनखौ बिनि चेनेलाव थांनानै दा नोंथ' आरो माला दिहुनोथाय थाबनो जागोन थांनानै थेवबो नोंथांमोना जायफोरा साबसक्राइब खालामाखै आरो जायफोरा गोदान चेनेला दे रिमाल रंजालि अफिसियेल थांनानै नोंथांमोना चेक आउट खालामबाय थां साबसक्राइब खालामबाय थां लाइक खालामबाय थां मा खालामा नोंथांमोननि गोसोसै बुख्रुबा बुख्रुबा ना मा बुङो ओमफ्राय जोङो मा खालामसै दायो शुट लानोसै चलो अके ओइ रेडि लाइटआनो माबासो उल्था फैनो नालाय ओमफ्राय जोंनिया नै जाग्राफोरा बेयाव दङ एक्चुअलि जोंहा दायो मानसियानो गैया सासे सानै साथाम आंजों साब्रै ना अके धामाका अके धामाका बिनिबो मेथाइ गोदान फैगासिनो पुर्निमाजों बेजोंनि गोदान आंनि लिरिक्स टिउनाव खनदों गोदान सासे इन्ट्रडाक्सन होबावबाय आङो बिलुप दैमारि बिलक दैमारि बिलुप दैमारि नोंनियाबो दैमारि बिनियाबो दैमारि आंनियाबो दैमारि खान्दाना गोदोरलै जोङो गासिबो दैमारि एक्चुअलि बेथ' दा ब्रह्म जालाना बियो दैमारि जाबाय बियो बिदि जायो नामा अथ' जोङो शुटिंखौ लाबाय थांसै दे दिनैनि नैबे शुटिंआव नुजाथिफैनो हानाय मानगोनां आलासि नोंथांमोन दायो जोंहा शुटिंआ जानानै थांबायानो हमना ला 70% जोब्बायखौनो बुंनांसिगोन जोङो ओमफ्रायहा दिनै जोङो शुटिंनि जा खानपान बेबस्था खालामदोंमोन बेखौ जोङो जाग्रोनो नागिरबाय बेनिखायनो जों बेखौ अपेनिं खालामनो थाखाय आखायाव लाबाय बेनिखायनो आं दायो नै जाग्राखौ एसे खिथिदो नोंथाङा नै खिथिबाय बेनो अमा दं दाउ दं बयलार दं आरो बोरमा बेदरबो दं रुटिबो दं ओंखामबो दं गासिबो दं नोंथांमोन गासिखौबो साखि दोननानै आं दिनै बे जाग्राखौ नोंथांमोननिसिम बेखेवनानै होनाय जाबाय आखाइ खबनांगौ डाबल होदो इनि सिङाव हायलायसै दै ओइ बन दङथ' ओइयावथ' बोरै जाखोलै नै गाइस आवरायजेनबाय आवरायजेनबाय ना अके दे होमबा मोजां ना नों संनाय दा मिथिखायो सोर संदों न'खाय टेस्टिखौ मिथिखायो हा थ' गाइस बिदिब्ला जोङो जाना लाग्रोनोसै बिनि उनावहा जाखांनायनि उनावहा फिन माने शुटखौ लाफिगोन आरो ना दे थ' गाइस जोंनिया शुटिंआ जोब्बाय दा शुटिं जोबनानै जों थांगौ थांनाया एसे मोनालांबाय नै दाथ' फुरा नैबेयाव फुरा हिल्स दै हिल्स उफ नैबे हिल्स पावारफुल हिल्स दा उपाय गैया नै जोङो बिथिं थांसै माने दहाय जों गाहायथिं थांदोंमोन ना सरि दहाय जों गाहायथिं फैदोंमोन ना ओमफ्राय दा जों गोजौथिं फैबाय नै बिदि आरो थ' बिदिबा थांबाय थानोसै न' नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय अ माय गड 15 मिनिटनि बारा लादों 20 मिनिटआनो लादों खोमालै हाजोआ बाबा लामायावहा रावखौबो लोगो मोनाखै मिथिबायना दोम गिलुं नैयावहा सा मोनलोंना मोनलोङाथाय सा मोनलोंब्ला मोजाङानो लोंलांसै बरियानो साजायदों माथो नै देवालिनि सा दङ अके थ' गाइस बिदिब्ला सा दङनो मोजाङानो लोंलांसै ओमफ्राय नै जेकेट लाबोआखैमोन बियो नै जेकेट लाबोयैनि अबस्थाया माबायदि बरियाना अके जेबो नङा दे गर्मा गरम चाय दो ओके बाकी समाचार ठीक है अच्छा ठीक है तो गाइस बिदिब्ला जोङो सा लोंना लाग्रोनि र' गुदुं बापरे न' सफैनानै दसे रेस्ट लाबाय रेस्ट लाखांनायनि उनाव ओंखाम जाबाय दा ओंखाम जाखांनायनि उनावहा सासेयाथ' आरो नै ओरैजाय मबाइलाव बिजि थ' माने ओरैबायदि जादों दै शुटिंआ जोब्बाय
बांद्राय बिदि नोंथांमोना आङो ब्लगावहा बिदि भिडिअखौ माबा खालामनो हायासै मानो होनोब्ला बिथिं केमेरा एक्सट्रा नैबे केमेराखौ हमग्रा मानसि गैयामोन नालाय जोङो साब्रैल'सोमोन जोङो ओमफ्राय सासेखौ जेनेबा रिमलजों फैफानाया बेखौबो एसे खामानि मावफा होबाय आङो लाइट साइट बिदि माबा माबि हमनायावहा दा मोजाङै दिनैनि शुटिंआ जोब्बाय थ' नोंथांमोना दिनैनि शुटिंखौ नायनानै माबोरै मोनखो आरो बे अबे चेनेलाव फैगोन आं डाइरेक्ट नोंथांमोननो खोन्थाखानोसै आङो बे चेनेलानो जाहैबाय JDX Music YouTube Channel दङ आंनि चेनेल बाव थांनानै नोंथांमोना चेकआउट खालामहैनो हागोन ओमफ्राय बास थ' आङो गाबोननिफ्रायसो एडिटिंखौ खालामगोन गाबोन ओमफ्राय साननैसो नांगोन बिनि उनावहा बास नोंथांमोना नुगोन आरो आं नोंथांमोननो नैबे चेनेलावहा जिथु नोंथांमोना नायगासिनो ना बे चेनेलनि आं कमिउनिटियाव होना होगोन आङो बै भिडिअखौ अके नोंथांमोना नायबानो जाबाय सासेया फार्स्ट टाइम गायदों नालाय मासाबखौबो थ' नोंथांमोना खोनासंग्रोदो नायग्रोदो नङा होमबा माबायदि जादों माबायदि जायाखै एसे एडभाइस हरबानो जाबाय अके गोजोननाय थागोन थ' बेनोसै नेना थाबानो जाबाय थ' आंबो तमाम मेंबाय ओमफ्राय गाहायथिंथ' फैनाय जायासै गोजौथिं फैबाय जोङो एकदम रावखौबो लोगो मोनखायाखैब्रा एकदम गिलु फैबाय आङो माने ओरैजाय ओरैबायदि माने डाइरेक्ट खोन्थाखानोसै आं माने मैदेर ओंखारो आरोना आंबो सिगाङाव बिदिनो लोगो मोनबाय थ' इसोरनि अननायावहा दासिमबो माने बिदि मोगा मोगि लोगो मोनदोंब्लाबो जेबो खालामाखै मोनदों आङो लोगो एकदम मोगा मोगि आरो सिगाङाव मोनसेथ' आरो बिदिनो केमेरा अन खामोन डाइरेक्ट थबस्र' आंनि सिगांथिंनो बारस'खादों मैदेरा बे जायगायावहा मैदेरा ओंखारबाय थाखायो आरो दाथ' आरो माइ हानायनि सिजन ना बांसिन बिदि टाइमाव बांसिन ओंखारो बे साइडआवहा थ' जेखियानो जाथला दे थ' मोजाङै जोब्बाय मोजाङै न'आव सफैबाय बेनोसै थ' गाइस दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना नायना मारै मोनखो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय आरो नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो मोनगोन आसा खालामबाय दिनैनि ब्लगखौ आं बावनो फोजोबसै थेंक इउ फर वाचिं एन्ड टेक केयार एन्ड बाय एन्ड गुड नाइट दे बुंहरदो नों खनसे बाय बाय गुड नाइट